पुइलानो सिनि जत्त तिप्रासा खाजानि ताकुक बुकुक सं माफानि समान दारा मनाय काका काकी जत्तनो ओ जे सिनि बिसिकताल त्रिंनि सालो जों नरकनो हामजाकमा ताइ सिनि खाबाय चिबाय याफारो जों तिनि दिल्ली तिप्रासारो कायसा साख्लाय मुंतु बुइ नरकनि बुसकांगो साख्लायनानि मुसुंमानि बागै मा फायगा साख्लाय मुंका बहाय खोना 21 December 2021 सिनि लाइबुमा हिस्ट्री तै ट्रिं जे बिसिकताल पालायनानि बागै जों जत्त त्रिपुरावनो गोबांबा जागावनो जों सेलिब्रेट खालायनाय आबो हाइकेनो जों दिल्ली तिप्रासारो वान सुक लायखा मीटिंग खालायमानि परे जों डिसिजन ना लायखा जे दिल्लीआव फॉर द फर्स्ट टाइम जों ट्रिं सेलिब्रेट खालायनानि थाङै दङ गा अ ट्रिं सेलिब्रेशन खालायमानि जागावो जों जत्तनो कबखरना मुसुङो सिनि खाजानि ताकुक बुकुक सं दिल्लीआव जे जब खाय तंनाय र दिल्लीआव जे सामुं खाय तंनाय र दिल्लीआव जे परि तंनाय र जत्तनो जों कबखरना मुसुङो खोनानि 21 December 2021 फायदि जत्तनो जों थानसा खायै सिनि कल्चर सिनि ट्रेडिशन सिनि आमानि ककथाय सिनि तिप्रासानि ककथायनो जों दुनियानि बुसकांगो अर्थात सिनि कैपिटल नेशनल दिल्लीआव जों सेलिब्रेट खायनायनि बागै जत्तनो पाल पाल खाय जों सेलिब्रेट खालायलायनाय जों साइमानो जेफोर सिनि कल्चर एबा सिनि ट्रेडिशन ट्रिंनति जों खाना सेलिब्रेट खायनायनि थां तंमानि सिनि बांला साकाव रेस्पॉन्सिबिलिटी बलाय बलायके कतरमा जों जत्तनि हामारि मानि हंखाय जों अ ट्रिंनो जों आगो ग्रितलां थांमानि हनै जों अबो साइमानो आबोनि बागै जों कयजाव सिनि माफानि समान अंकल आंटी दारा मनाय जत्त दिल्लीआव तंनाय सिनि तिप्रासारकनो प्लीज कै नरक खानानि दिनो हायै नरकनि हामारिनो सुनो फायमाबाय फायदि जों थानसा खायै ट्रिंनो सेलिब्रेट खालाया हनै दिनैनि दिनो जों कबखरनानि मुसुङो ओंखाय अमसुकनो सिनि साख्लायमु जत्तनो खुलुमखा हामबाय